गोजोन्थों दिनै जों बेवहाय ग्रेटार गुवाहाटीनि गासै जनजाति होननानै बुङोब्ला 7टा जनजातिजों ज' जानानै बे श्रद्धांजलि बावनायखौ जोङो खुंदों बेवहाय 7टा जनजाति बर' राभा बे टिवा डिमासा बिसोर जों गासै 7टासो जों ज' दङ ज'नो जोङो बेखौ एज ए ट्राइबेल जों बेखौ श्रद्धांजलि बावदों आरो दिनै बयबो ज' जानानै आरो बेवहाय नुजाथि फैनो हादों जोंहा बे 10टा जनजाति 8टा जनजातिनि सेक्रेटारि बिथां कमलकान्त मुसाहारि BKWCनि एक्स चेयारमेन बिथां गाम्बार मुसाहारि दङ बेनिफ्राय ST डेभेलपमेन्ट बर्डनिबो भाइस चेयारमेन दङ बिदि जों फारि फारियै गासैखौबो जों ज' जानानै जों बेनि आत्माया चिर शान्तिनि थाखाय जों माने बिथांखौ दिनै बावदों आरो बिथांनि न्यायनि सोमोन्दै जों बुंनो सानदों दा बावैसो जों बुंलांबाय जे बिथांखौ न्याय मोननायनि थाखाय जा आसाम पुलिसा बा गभर्नमेन्टआ CBI नो बे केसखौ होदों बे CBI नो केसखौ होनाया बेसेबां सैथो जों दा बुंस' हाया मानो होनब्ला दाहै बुंनाय बादिब्ला दिनैसिमबो जुनमनि राभानि न'आव दिनैसिमबो CBI नि सासेबो मानसि नुजाफैनायखौ जों नुनो मोनाखै आरो CBI आ तदन्त खालामनायखौबो जों नुनो मोनाखै दा आसाम पुलिस आरो CID नि आखायावनो खामानिया जाबाय थादों होनना मोनथिदों किन्तु आसाम पुलिसा जिहेतु CID माने आसाम पुलिस गते आसाम पुलिसनि बेबादि बन्नाम मोननाय बे केसखौ CID फ्रा माबादि सुफुंनो हागोन आं बेखौ जोङो बुंस' हाया मानो होनब्ला आसाम पुलिस माने CID हयतो माने माबाया जितु तदन्त बे तदन्तआ मोजां फिथाइ मोननाय नङा बादि आं नुहुरदों जुदि CBI नो जुदि बेखौ होयोब्ला बेखौ जों मोजां फिथाइ मोननो हागोन होननानै जों साननो हागौ बेनिखायनो जोङो खावलायो आसाम गभर्नमेन्टखौ आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ जों गले गले खावलायबोदों आरो खावलायगोन जाहाथे बिथाङा SI जुनमनि राभानि जितु मार्डार जितु फोथैनाय बे फोथैनायनि सायाव जाहाथे मोजां न्याय होनानै बे जुनमनि राभानि न'खरखौ आरो जोंखौबो जेन गोजोन होयो आरो गावखौनो सासे दक्ष मिनिस्टार दक्ष CM होननानै जाहाथे फोरमान होयो बिथांनि जितु केस बे केसखौ थाबैनो सल्भ खालामनानै जाय केस खालामग्रा जाय मार्डारार बिसोरखौ जोङो फासि होनांगौ होननानै जों जोंनि दिनैनि आफादनिफ्राय जों खावलायहरदों आरो दुखु फोरमायनायजों लोगोसे जोंनि आत्मानिफ्राय जों खावलायहरदों जाहाथे आसाम गभर्नमेन्टआ बेनि फोथैनायनि सायाव न्यायखौ जों थाबनो जाहाथे जों मोननो हायो बिदिबा माखासे दैदेनगिरिफ्रा CBI नो होदोंना बे नंखायसो नामा जोंथ' दिनैसिम तदन्तआव नुनो मोनाखै मानो होनब्ला CBI नो होयोब्ला जुनमनि राभानि न'आव फैनानै तदन्त खालामफैनांगौमोन मा जादों मा जायाखै बिमा बिफाखौ खबर लाफैनांगौमोन बा सोंफैनांगौमोन कुइसन खालामफैनांगौमोन खोनानो मोनदों जे जुनमनि राभानि न'खरनि मानसिफोरा सोरबा सासे हस्पिटालाव थानांगौ जादों बेथ' बिराद दुखुनि बाथ्रा बेयो थैखालिनिफ्रायनो बिमायाबो एसे सोलेरा गाज्रि न'खरनि सासे आरोबाव गाज्रि माने दा मोजां गोसखांबानो माने दुरबल जायो गोसखांबानो मेडिकेलाव लांनो गोनां जायो बिदि अबस्था आरो जाखागोनबो बियो सासे बिरंगा बायदि जोंनि बिरंगना बायदि जोंनि सासे ट्राइबेल ST गथ' जाखांफुनाय खम समनि गेजेरावनो गोबां मुं खामायनो हानाय आरो खम समनि गेजेरावनो बिराद क्रिमिनेलफोरखौ हमनानै गावनि मुंखौ आसाम गभर्नमेन्टनि गावनि मुंखौ माने मा होनो बेखौ गोजों खालामनानै दोनदोंमोन नाथाय बेबायदि सिख्लाखौ बेबायदि गथ'खौ दिनै जोंनि गोरबोनिफ्राय सेनानै लांबाय फोथैनानै होबाय बे जोंनि थाखाय बिराद दुखु गोनां बिथाङा कमप्लिटलि मार्डार जों मार्डार होननानै बुंनो सानदों मानो होनब्ला जितु रिपर्ट मेडिकेल रिपर्ट गासैथिंबो बाथ्रा आरो जितु एक्सिडेन्ट स्पट बेफोराव भेरिफाइ खालामनानै नायोब्ला बिथांखौ जों मार्डार खालामनाय बायदि नुदों आरो बेयो मार्डारबो जामारदों बेखौ जोङो मार्डार होननानै दिनैनिफ्राय दाखालिनिफ्राय थैखालिनिफ्रायनो जों बुंबोदों आरो बे मार्डार जादों आरो दा CBI नि तदन्त मथे 50% तदन्त जाबाय होननानै खोनादों किन्तु माबादि जादों दाबो स्पष्टीकरण मिडियानो होआखै रावबो नोंथांमोना खोनाबाय जानांगौ CBI नो होदों होननानै बुंदों नाथाय दिनैसिमबो CBI आ जुनमनि राभानि न'खराव थाङाखै आरो बे मोनसे बुथारनायसो बा मार्डार केस होननानै बेखौ बयबो दाबि खालामदों नाथाय दिनैसिमबो आसाम सोरखारनि बा जिक्सा सोरखारनि CBI आ दासिमबो न' फारसे सौहैयाखै बे समाव जुनमनि राभानि बिमाया नैबे हायात हस्पिटालाव दंगासिनो दं होननानै जों खोनादों दा गोबां दुखुनांथाव जोबथारनाय मानसि बुंनो सानो नामा रायजोफोरनिसिम बे जे जाहाथे जोंनि ट्राइबेल आइजोफोरा बा जोंनि ट्राइबेल मानसिफोरा एसे सांग्रां थायो आं बेखौनो खावलायो जोंनि आसामनि गासै ट्राइबेलफोरा ज' जानानै बे SI जुनमनि राभानि सोमोन्दै बयबो आसाम सोरखारखौ प्रेसार होनांगौ जाहाथे सम मथे बिथांखौ न्याय होनानै बिथांनि आत्माखौ शान्ति खालामनो हायो आरो न'खरखौ न्याय होनानै जाहाथे सुख खालामनो हायो बेखौनो आं खावलायो गासै आसामनि जेसेबां ट्राइबेल मानसिफोर दङ बयबो ज' जानानै बिथांनि सोमोन्दै जों नाख्रेबनांगौ आसाम गभर्नमेन्टखौ बुंनांगौ आरो
आंनि खावलायनाय बेयो गोजोननाय थाबाय नोंथांमोना माखासे आरो बाइट लाबोगोन बेखौ खोनासंबाय थाबानो जाबाय